बे फेक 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 हां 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 बुंग्रा मानसिफोरनासो गोसोआव जेबो मैला थाया मिन्थिबायना सिन्दुर नों आंनि जिउनि लोगो Good morning, Sonaphor. आंनि जबान बेबायदि समखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबा मजायाव जोब हगारनाय महर लानो सोनाफोर दामगै आंहा जेबो राहा गैया ब्लग्सखौ फरायलाय लांना इन्टारेस्टिं खालामनो फुरा कसिस खालामगोन आरोना आङो ओमफ्राय आंनि थफ्ला सानिया फिथा लायनो थांदों आरोना लाइनावसो दं ना मा दङ दासिमबो सौफैयाखै नाहरदों आं सोनाफोर ओइ नै खावब खब जिरायनानै दङ मोनाखै दाबो फिथाया लाइनाव मायदि जमदों ओमफ्राय माथो बे बिगाया माने अर सेराव मोनाखै माव मानसिफ्रानो बुरजाथार फिसा जमग्राफ्रा भिरानो लाजाया आसि बोसोर देरनानै मोनबोबाय सनाफोर लाइना लास्टावसोमोन जोंना नाम्बारानो फैदो लाबबायना सनाफोर बिमा बुरैया गुदुं गुदुं एसे आदारखौ थुसनानै लागोनसै ओमफ्राय मोनसे खोथा सनाफोर आं एसे बांद्राय खरा रायलायो नामा माने आं जेब्ला कुलके बाथ्राफोरखौ रायलायो शेयार खालामो अब्ला आंना माने फ्रि टाइमबाथाय आंना बांसिन एकदम फेथेर खुगानिफ्राय ओंखारबोयो आरोना माने रायलायनाया बुरा स्पिड जायो सोरबा गाज्रि मोनदों खोमा माफ खालामबानो जाबाय बाट आं बिदिनो रायलायगोन बांसिन रायलायनाया आंना बिदिनोखा सनाफोर गाज्रिमोन मोजांमोन बोरै नांगौ समाव जेनेबा लासै रायलायबाय आरोना ओमफ्राय खिन्थु जेला आं कुलके फ्रिलि रायलायदों लोगोफोर आरिफोर स' आंना रायलायनाया बांसिन खरायानो जाखायो आंखौ बुंखायो लोगोफ्राबो बे आंनि बानायनाय नङा खुनु बानायनाय नङा बे आंनि निजासो थांनो ओंखारलायबाय सनाफोर दिनैनिफ्राय आरो स्कुल बन्द मोनथ'सिगोन नै ओंखायनो बिथांखौबो बिफाङाव बाबाय आंहा थांनो मोनथ'नाय नंला दा स्कुलाव बेहाबो थांनो लुगैयोना बिस्रा ड्रेस गाननाय नुबाथाय बेहाबो बिस्रा खालाव खसाव जालाबायो नालाय स' लाफाबाय आरो आङो दिनै बानानै थाबायनानैसो थाङो सनाफोर बांद्राय टाइम जायाखै 15 मिनिट दंबावो लासै थांनोसै न'फ्राव थांनो लुगैनायानो खुथुर खासार मोनजोब्बाय आङो स' जै बन्द ओमफ्राय उरायलांनोसै सनिबाराव आर्ट क्लास दंबावो जास्ट बेनि उनाव खतम लेट्स गो होम आयौ नांस'थारला हनै फिसालाया आगल जालांथारबाय ओमफ्राय आंहा गुद मोनोना गारि मटर थाथारो दाबायदि स्कुल टाइम समावहाय आरो बिफायाबो गुद मोनोना स' आङो हारसिं हगार आरोना सनाफोर दोनलांथारो आङो लोगोनि रिक्सा मोननानै फिउ थांफाबावबायसो जारला बिमा फिसा गाइखेर लानानै फैगोनसैलाय गाइखेर लानानै फैगोनसै माने गाइखेरा सामफ्रामबो लायखायो आधा केजि लायो आरोना मालाय बिफाया गावनो होनखायो मोजां बुस्थुखौनो जाहो मानो होनबा गाइखेर न' सेरावनो मोनोना लकेल गाइखेर एकदम देसि मोसौनि स' आधा केजि लायो आरोना आं गथ'फोरनो फुं बेलासि लोंहोयो स' एसे आग्लायनायखौहाय ओमफ्राय आङो साहा लोङो आरोना सोनाफोर हाबा जानायनि उनावसो गाइखेर बायनानै जाबाय बायबाय आङो गोदोथ' न'आव थाबा जोंहा एकदम मोसौनि अभाब गैया गाइखेर सेरनानै जानाय आंबो सेरनो रोंखाबाय गाइखेरखौ सोनाफोर बेनिफ्राय आङो न'निफ्राय मोसौ लाबोनोबो नागिरदोंमोनहाय हाबानि उनावहाय आरोना ओमफ्राय जोंनि गामियावहाय आं जेराव बोरायनियावहाय बिराद सिखाव लिउ जाबाय नालाय आसपासाव बांलादेशबो बर्डार जाहैयो नालायहाय ओरैबायदि मोसौ सिखाव दङ ओमफ्राय गलि सुद्दायैनो लाङो स' बेफोरखौ गिनानै आङो लाङासै आरो नङाबा आं लाबोनानै मासे फिसिनानै आङो मोसौ गाइखेर जाफैनो सानदोंमोन आरोखि ना आगोलावनो स' केन्सेल जाबाय आं दा हजोंहायनो बिजनियावनो आदि होयो आरोना लानानै सफैलायबाय सनाफोर गाइखेरा न'फ्राव थाबाथ' गाइखेर पियर मोनलोङो दाथ' बायनानै लोंनांबाय बे न' गुदियाव मोननाय बायनानै लोंनायाथ' लस दंबावा बे बाजारफ्राव बायनाया मा मिक्स खालामनाय मा एकदम मालाबाथ' साहाफ्रानो गोसोमसो जाफैयो नङा होमबा सनाफोर स' न' गुदियाव मोननानै आधा केजि लायो आरो बिफाया मालाय गावनो एकदम लानो थिनखानाय आरोना आं फवासेल' लायनो नागिरदोंमोन बाबुनल' लोंहोनो दाथ' नानियाबो लोङो फवासेजों बहा खामानि जाबावनो स' आधा केजि लानानै फैयो आरोना आङो हप्पासे जि सुनांगौ सनाफोर बेफोरखौ देखायाबा आंलाय माथो देखाय रोंबावो ना सनाफोर नोंसोरनो स' दैलि ब्लग नालाय आं दैलि खामानिफोरखौनो देखायबाय आरोना गाज्रि मोननो नाङा अभार मोननो नाङा मा देखायलाबायदों साननो नाङा सुना बेफोरखौनो सेयार खालामबाय आरोना आं मारै सोलिलांगासिनो दङ स' आंनि दैलि खामानिखौनो आं दिहुनबाय स' दिनैनिफ्राय ओंखारनाया एसे खम जानोसै नालायथो स्कुलाबो बन्द' जानोसै ना स' सुनानै लानोसै न'फ्राव थांस्रांनाय टाइम जानोसै ना दुगैखांना लागनो हाबाय सनाफोर जि जोम सुखानानै खनसेनो ओमफ्राय आलि बेला मुसुखुरखौ एसे दाफबना लाखानो हाखाबाय एसे स्र' जानो हाबाय आरोना ओमफ्राय बिबार खानसै अमखौ एसे फुजिनानै लाग्रोसै सिन्दुर नों आंनि जिउनि लोगो फैदो बडिगार्ड मोनसे फैदो मा आलारि बाथिबो फोजोंनानै लाबाय सनाफोर आंहा जिहेतु सनाफोर बेबो आंनिनो दिननि मोनसे पार्ट स' आं नोंसोरजों देखायबाय उम्मीद पे दुनिया कायम है होननायसो जानोसै ना इसोरनि आशीर्बाद नङाबालाय आरो माथो जानो जेसेबांखि मोजां लामा जागोन सुरलाङा नोङो इसोरनि आशीर्बाद नङाबा मारै जानो नङा होमबा सोनाफोर आरो आंनि फिसाया जेराव खिथाया मोजाङै थाथों आर'ज गाबनांगौ जायो अराय सम जोंना इसोरानोसै आरो माथो बावना सनाफोर एबारना ओंखाम संग्रा हाबसैलाय सनाफोर संनाय खावनायहाय मा होनो फिसालायाबो 11:30 गगोन नालायथो ओमफ्राय माबार संनानै लायनोसै आरो आं गावथ' फैगोन होनलांदों थेवबो एसे नायस'हैनोसै लामा ससेनिफ्राय नाबा बुङो सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय सनाफोर आं दिनै संगोन नै दालि ओंख्रि ओमफ्राय नै फाथा कबिजों आलु भाजा बेखौनो हालखासा संगोन आङो बेदर जेबो गैया मैया फिसाला लांखोन्दा आग्लायनायखौ एसे जाखाबाय सानफ्रामबो मा जाबाय थानो बेफोरखौ स' दिनै बेखौनो संगोन आरो पापड़ थापड़ एसे एवदेरनोसैल'
ओइथिं ओंख्रिया मोनबाय थाथोंसै सनाफोर बेनिफ्राय आं बे थामनेलाव होनायनि आङो बाथ्राखौ नोंसोरनो आंनि अपिनियनखौ आं नोंसोरनो होनोसै आरोना सनाफोर माने मैया सानैसो आगैया ओरैनो सोंहरदों आरोखि आंनाव कमेन्टआवहाय माने आब' माथो फौजिनि हिन्जावफोरखौलाय भारा थानो मोजां मोनो बिदि होननानैसो बुङोलाय होनना बुंदों आरोना माने स' बिदि जेबो नङा सनाफोर सोर फाग्ला फैसा गारनानै भारा थानो मोजां मोनलाबायसो गोदाव सोरावलाय आंनि बेलायावथ' बिदि नंथारा सनाफोर स' जोंनाबो मोनसे नङा मोनसे टारगेट थायो माने मोनसे इम्परटेन्ट खोथा सनाफोर आं आसपासनि जास्ट आं रायलायनानै मोनबाय आरो बेखिनि बाथ्राखौ माने जाय सासे फौजि बेयो मालाबाबो गावनि फिसाखौ आरो फौजि खालामफिननो बियो इच्छा जाया आरोना स' खासकर जोंहा जाया आरो माने बिसोरो माने जोंनिफ्राय साबसिन जाथों होननानै जों सानो आरो मोनसे नङा मोनसे टारगेट ओमफ्राय जोंना बेबायदि आरो ओमफ्राय आंनाथ' साननाया ओरैबायदि बावसोमोन नै दा नानियाहाय मा होनो जन्म जानाय लोगो लोगो आंथ' बोरायखौ बुंबावदोंसोमोन आङो न'आव थांनानै थाहैथ'नोसै ना बाबुखौ आं हस्टेलाव दोनथ'नोसै उननिया उनाव जागोन होननानै ओमफ्राय बाट बोराया आंना होनबाय फिसालाखौ बिराद अनो बियो आथा अनो आरोना सनाफोर माने बिराद गोमोन फिसालाजों बिफाजों फिसाजों आरोना ओमफ्राय बुंबाय बियो नाङा बे हस्टेलाव थानो हानाय नङा एकदम माने हानाय नङा बे सैज्य हानाय नङा थाग्रायाबो थानो गोसो गैथारा नालायथो नाङा नानियाबोलाय आरो बेसेबां बोसोर दंबावो थांनो नांला होननानै बियो आंखौ थानो होबाय आरोना बेबायदिनो ओमफ्राय आङो बिखुनजो बिमाजोंबो रायलायबाय बे खोथाखौ बेबो बेलाय बहा हस्टेलाव थानो हानांगौ नाङा होननानै बेबो बयनिबो पारमिसन बयनिबो रायलायनायनि गेजेरजोंसो आंना संसारा मोजाङै सोलिगासिनो दं सनाफोर स' गासिबो बिदि नंजोबा खायफाया जानो हागौ नांलाय खमलाय जानानै ओंखारदों जानो हागौ बारा बुंजाया बेलेगनि खोथाफोरखौ दाय नांनो हागौ सनाफोर आंनावबो एसेबां गियान गैया नलेज गैया आं जाखिनि मोनबोदों नुबोदों बेखौ एसे नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय ओमफ्राय आंजों जाबाय थानाय खामानिखौ आं नोंथांमोनजों बुंबाय आरोना सनाफोर स' आंनि बेलायाव बेबायदि आरो माने आङो न'खरजों जोङो न'आव थानानैनो गुलि देरबोनाय मालाबाबो जोङो भारा थानानै फरायफेराखै भारा थानानै जेबो गैया जों न'निफ्राय जोंना स्कुला एथबां गोजानबो नङामोन नालाय आगोलावबो फरायफुनाय समावबो ओमफ्राय नै दानि समाव आं एसे उसुबिदा मोनदों आरो माने खाथियाव जोंना इंलिश मिडियाम स्कुला एसे गोजान जायो आरो ओमफ्राय जों बिफाया होनबाय जेबो नङा क'क्राझारावनो हाफोरबो लाखाबाय जखन जों बेयाव सोगोन होननानै स' जोङो बिदि ओंखारबोदों आरो आं बायदि बेबायदि रिजन गोनांबो थानो हागौ ओमफ्राय आलदा गोनांबो थानो हागौ बेखौ आं मोनथिजोबला आरोना सनाफोर बेनिफ्राय आरो मोनसे खोथाया ओरैबायदि माने खोनाबाय थानो मोनो आरो फौजिनि हिन्जावफोरा स्कुटि सालाय उरायनानै ज' फिसाफोरखौ स्कुलाव दोनलांनाय नामैनो आड्डा मारियो बेबायदि खोथा आरोना सनाफोर ओमफ्राय सनाफोर बेबो गोलोद आरोना नों माथो उफायबाव जेनेबा नोङो उन्दैफोरखौ टिउसनाव दोनलांबाय न'नि खामानिखौथ' गावगावनो स्रां खालामखागोन ना स' ज' थाबाय बे जे बै टाउनाव थानाय मानसियाल' बेबायदि खालामो बे नङा स' गामिनिफ्रायबो हान्थिनाय दङ बिसोरो अबेबा ज' थाबा बिसोर दाय जाला आरोना बे बाहेरायाव थानायफोर दाय जाबाय आरो जेबो नङा सनाफोर बेफोरो नर्माल गाज्रि मानसिया जेनेबा फाल्थु मानसिया फौजिनि हिन्जावल' नङा बेलेगनि हिन्जावाबो थानो हागौ बेलेगनि हिन्जावाबो थायो स' कमन बेफोर सोलिबाय थानायसो स' बदनामा फैयो बांसिन जोंनि सायाव आरोना सनाफोर ओमफ्राय जोंहा फौजिनि हिन्जाव नालाय देहायाव नांथारसै आरोना नांखागोन अभियासलि नांखागोनानो नोङो मानसिफ्रा बयखौबो बायदि बुङोना नोजोरखौनो बेबायदि होजोबो खिन्थु जायफोरा जोंखौ खाथियाव मिथिदों बिसोरो मिथिगोन आरो बेसेबां प्रब्लेमनि गेजेरजों जोङो जिउखौ सोरखिलांनांगौ जायो ओमफ्राय जोङो माबा मोनसे दुखु माबा मोनसे गोसोखांनाय फैबाबो जोङो ओरै बे फाफ्लियाव ओरै होनो जोंना गैया सनाफोर गावनो कन्ट्रल खालामनानै गावनो गोरा जानानैसो जोङो सोलिनांगौ जायो आरोना बांसिन आरो बे स्कुटिखौ बोरै उराया जानो सोरथो उरायनो बयनिबो न'खराखि सोरबा हेल्प खालामबा दोनलांग्रा दङ नामा जेनेबा सोरनाबा बिबोनां सोरनाबा स्कुटि रोंनाय बिबै बेफोरबायदि दङ नामा बयनिबो न'खराव थाजोबा सनाफोर स' गावनो हिन्जावफ्रानो ओंखारनांगौ जायोना बेयो बयबो बिमा माहारिनि खामानिखा बा हिन्जाव माहारिनि खामानि हौवाफोर गैयाबा हिन्जावफ्रा मावनाय बेथ' नंखागौना आरो न' बां लुनो थांबालाय माबायदि अबस्था जायो माबा बिसोरथ' सुटि मोनगोन जास्ट 1 महिना 2 महिना ओमफ्राय बेनिफ्रायथ' थांफिनगोन बेखिनियाव नों अबे खामानिया कमप्लिट जाया स' बाखि खामानिया नोंनि खर' माथायावनो थालांजोबो आरोना सनाफोर मिस्ट्रिनो सिमेन्ट नांगौनो माबा नांगौनो रड नांगौनो माबा नांगौनो नोंनो ओंखारबाय था स' बेबायदियाव जों बहुद ओंखारबाय थानांगौ जायो आरोना सनाफोर स' बेखौनो किसुमान मानसिया सानो हनै बेसेबां ओंखारबाय थायो खावब्ला खावब्लि स' बिदि साननो नाङा गावबागाव प्रब्लेमनि थाखायसो ओंखारनाय जायो बांसिनानो माखासेया ओंखारो जानो हागौ ओरैनो आरो बेरायनायाथ' बयबो बेरायखायोना बेखौलाय नोजोर होला आरो जेनेबा स' जेबो नङा सनाफोर गाज्रि मोननो नाङा गाज्रि नोजोरजों नायनो नाङा हेल्पसो होनांगौ मोजाङैसो हेल्प होनांगौ मानसिफोरखौ थुलुनासो होनांगौ जेबो गैया दे नोंनो गोरा जानानै मावलांदो बेफोरबायदिसो बुंनांगौ आरोना सनाफोर स' बे आंनि अपिनियन आरोना
ओमफ्राय दङबो किसुमान बिदिनो मिलायनानै जानो रोङि ग्रोब ग्रोब जालांनो रोङि बियाव बिखुन जनो रोङि बेफोरबायदिबो दङ आरोना सनाफोर थानोबो हागौ मानो गैया जानो बाट बेबायदि जानो नाङा सोरबाफोर नायफ्लांदोंबा गोसोफ्राव बिदि साननाय दङबा आं बुंनो सानो आरोना सनाफोर आंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ आं बुंनो सानो माने बेबायदि खालामनो नाङा बिसोरबो फिसाखौ ख' फेदेरदों फोलावदों साख्रि मोनहोदों गोदोनि समावथ' बहुत खस्थ' मस्थ'मोन ना खस्थ' मस्थ' मावनानै साख्रि मोनहोदों स' सासे बिमा बिफानिफ्राय फरियालनिफ्राय फिसाफोरखौ माने फिसालाफोरखौ आलदा खालामनो नाङा आंनियाबो न'खर दङ आंनियाबो बिदा बिबाजै दङ फंबायफोर दङ स' बुजिनांगोन बयबो बुजिलायनांगोन गावबागावबो बुजिलायनांगोन सनाफोर नोंनि बेलायावबो बिदि जानो हागौ नोंनि बिमाया बिदि खालामजाफाबा नोंनि जोनोमगिरि बिमाया बिदि खालामजाबा माबायदि मोनगोन नङा होमबा सनाफोर स' बेखौ बुजिनांगोन जोङो स' बिदि जानो नाङा मिलायनानै जानांगौ हाजार नों खाथियाव था गोजानाव था नङा होमबा सनाफोर ओमफ्राय आंनाथ' आरो ओरैबायदिबावसो बे दा आंनाव सासे मावग्रा दंनाहाय थुथुनो बेखौ आंनिनो बिमानैयाहाय हरदों आरोना नानिखौ लाथ'नांगौबा होननानै ओमफ्राय माया जोंना बिखुनजोआ एसे देहाया बोरैबा जादोंमोन नालायथ' एसे लोमजानाय बायदि मोनोमोन ओमफ्राय रावबो गैया हिसाबै आङो बेखौनो नांगौबा आं गोरलै गथ'खौ आं हारसिं लागोन होननानै आङो बेखौ आंनि बिखुनजोसो आङो हरबावदों आरोना सनाफोर सिला सिबनो हागोन एसे थोरसि लथा सुनो हागोन होननानै आं बिखुनजोनोसो हरदों थायै थानानै नै आङो बावाखै दाख्लै बावैसो आंनो बिखुनजोआ गावनो जासि हरफिनबाय आरोना नै नानिखौ लाथ'नो नांगौबा लांदो होननानै मानो होनबा जोंना बिबोनाङा आरो सासे हरबावदों आरोना गावसिनिथिं मोननायखाय सासे मावग्रा गथ' हरबावदों दा बियो जोंनि माजोंहाय थायो स' आंनि गोसोआ बेबादि नङा सनाफोर आंनि गोसोल' नङा बयनिबो गोसोआ बेबादि नङा जानो हागौ खायफाया थानो हागौ साफा सानैनि थाखायनो जों गासिखौबो बुंनो नाङा आरोना सनाफोर स' आं बेखिनिखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना सनाफोर नोंथांमोनजों रायलायनायावनो आंना दालिया सिटि मारिलायबाय आरोना सनाफोर ओंखामाबो सिटि मारि खांलायलायबाय ओमफ्राय आं फाजाखौ एवनानै लानोसै नानिखौ लाग्रा नानिजोंबो एसे सान्दुङाव दङ आरोना सनाफोर बेनिफ्राय आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै बाराद्राय फेक बुंनाय मोनदोंब्ला एसे माफ खालामदो आरोना आंना रायलायनाया एसे बिदिनो एसे फेकखा आं जाय बुस्थुखौ गोसो गोरबोजों खुला खालामदों फ्रि रायलायदोंबाथाय आंना फेक ओंखारखाबाय आरोना सनाफोर बेबादिनोखा आङो गाज्रिमोन मोजांमोन आं बेबादिनोखा लोगोफ्राबो आंना बुंखायो माथ' खरा रायलायनो हागौ नोंलाय होननानै बाट आं बेबादिनो सनाफोर ओमफ्राय आं जास्ट आंनि अपिनियनखौसो होदों दे गोरोन्थिबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना सोरबा गाज्रि मोनदोंबा नायफ्लांनानै गाज्रि मोनदोंबा आंखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मानो होनबा गोरोन्थिखौ आसि थुनानै होयोबासो नोङो सुद्रायनो हायो आरोना सनाफोर गोरोन्थिखौ सोरबा आसि थुनानै खिथादोंबा बेखौ मालाबाबो जों गाज्रि मोननो नाङा नों सुद्रायनोसो नाजानांगौ एसे आरो गोथौयै साननानै नायसिनबावनांगौ जे आंना मायाव गलति जाखो आं माबोरै सुद्रायनो हागोन ओमफ्राय सोरबा बखिलाबायग्राबो थायो नालाय बेफोरखौ इगनर मारिनांगौ आरोना सनाफोर स' जायफोरा बेखिनि भिडिअ होनायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर सोरबाफोर गोदान नायलांफ्रांदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो फंबाय बिनानावमोन आं भिडिअखौ नायनो सोलाबथ'वाखै नै खामानि जोब्बाथाय आङो फारि नायलांसैलाय आरोना सनाफोर आंनिखौबो नायबानो जाबाय आंबो बेखौ आपल'ड होनोसै सनाफोर थेंक इउ स' माच